हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय 2015 नि इउबि रिलियाव बेसेबां काट अफ थांदोंमोन डिस्ट्रिक्ट वाइसआव एसटिपिआ हौवाफोर हिन्जावफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो उदालगुरि बाक्सा चिरां क'क्राझार सनितपुर गवालपारा कार्बि आंलं लाना फैग्रोबाय आरो नेक्स्टआव गुबुननिखौ लाना फैगोन नोंथांमोना जेबो जिंगासिनो गैया दा थांनाय बाराव साइन्स आरो आर्ट्स एक्सट्रा पस्ट दंमोन बेनिखायनो काट अफआ एसे हाइ थांदोंमोन नाथाय देग्लाय बारा थांनाय नङा लोगोफोर नोंथांमोना खम काट अफआवनो साख्रिया जाना फैगोन मानोना देग्लाय भेकेन्सिया बारा दङ दा आसा खालामो नोंथांमोना बुजिगोन दा बे मिनिमाम काट अफ आरो सबसे गाहायसिननिफ्राय साख्रि मोननाय बेनिफ्राय मेक्सिमाम दङ आं बेखौ होआसै गाहायसिनखौनो होबाय जे बेसेबांनिफ्राय साख्रिया जाना फैदोंमोन फाइनाल लिस्टआव दा नायदो लोगोफोर बेनिफ्राय मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामदो दा लोगोफोर अखा हानायनि थाखाय आं बेकग्राउन्ड साउन्डखौ चेन्ज खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो नोंथांमोना बेनिफ्राय आइडिया मोनगोन जे बेसेबां काट अफ थाङोब्ला नोंथांमोननि साख्रिया जाना फैगोन दा नायदो लोगोफोर काट अफआ बेसेबां थांदों एसटिपिआव मेल फिमेल नोंथांमोना नायलांबाय थादो